दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरारि जथुम्मानि बानजाय आफाद दानायनि सावरायनाय हाबाफारि जालाङो। बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ फोथांनाय, फेहेरनाय आरो जौगाहोनाय बिथिङाव मैखोमै खामानि मावबोनाय दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरारि जथुम्माखौ तामुलपुर जिल्ला सिंनि कथालकुसि बियाब बाथौ गौथुमनि सिङाव साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय जागोन होननानै फोरमायदों। 14 डिसेम्बर सनिबारखालि कथालिकुसि बियाब बाथौ गौथुमनि लांगोनायाव दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारिनि मासि लानानै सामलायनाय बानजाय आफाद दानाय मेलाव तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय मोनद' बियाब बाथौ गौथुमनि बिबानगिरि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनां बाथ्रादि दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरारि जथुम्मानि बानजाय आफादनि आफादगिरि महरै जायगानि एमएलए जलेन दैमारिखौ आफादगिरि, मावफुं आफादगिरि महरै अर्गेश्वर बसुमतारी आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि धनेश्वर बसुमतारीखौ गाहाय लिंथुमगिरि महरै बिबान होनानै बानजाय आफादखौ दानाय जायो होनना मिथिहोनायजों लोगोसे फैगौ 22 डिसेम्बर खालि बानजाय आफादखौ आबुङै दाफुंनाय जागोन होनना दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों। दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुम्मायाव आसामनि गं 28 जिल्लाजों लोगोसे नेपाल, सोनाब बेंगल आरो हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीनि थान्दैफोरा बाहागो लागोन होनना मिथिहोबावो। गुबुन फारसेथिं बे जथुम्मायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गाहाय आलासि महरै लिंनाय जागोन होनना मिथिहोनायजों लोगोसे सा 1000 मोसाखावरिफोरनि बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंगोन होनना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायबावदों। गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बर'नि निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोदों। दिनै तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कथालिकुसि बियाब बाथौ थानसालि बे लांगोनायाव दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय दिनै एडहक कमिटि दानाय जादों आरो बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै मानव गेदेर आफादगिरि, लोगो आफादगिरि आरो ओनसोलनि सानसुमै बिथांमोन आरो बियाबनिफ्राय सफैनो हानाय आफादगिरि नेहाथारि बिबानगिरि बिथांमोन आरो मिरुनि बिबानगिरि दिनै बाहागो लाफैना दिनै सावरायनाय जादों आरो बेवहाय दिनै एडहक कमिटि हिसाबै जों दाफुंनानै लानो हादों मानव गेदेर प्रेसिडेन्ट जलेन दैमारि एमएलए बिथांखौ आरो वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो अर्गेश्वर नार्जारि बसुमतारी बिथांखौ जों मोननो हादों आरो जोङो गोख्रों बिबानगिरि हिसाबै जोङो सेक्रेटारि महराव जों मोननो हादों तामुलपुर जिल्लानिनो सेक्रेटारि धनेश्वर बसुमतारी बिथांखौ जों मोननो हादों आरो जोङो बेबायदिनो फैबाय थानाय 22 डिसेम्बराव बिनि आबुं कमिटिखौ दाफुंना लागोन आरो बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि फैबाय थानाय 2025 मायथाइनि मार्च दानाव बे खुंफुंनाय जागोन। 22-23 खालारखौ थिग खालामनाय जादों। बेवहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ गाहाय आलासि महरै हांख्रायनो थाखाय दिनैनि थांखि आजावनाय जादों आरो बेजोंनो लोगोसे बेहाय जोङो बागुरुम्बा मोसानाय जोङो 1000 बागुरुम्बा मोसानाय हाबाफारिखौ बे गेवलां मेलनि गेजेरजों दिन्थिफुंनो थाखाय दिनै थांखि आजावनाय जादों आरो बेवहायनो जोङो माखासे धोरोमारि बिथिङाव सावरायनाय जागोन आरो गोबां दिनै आसामाव थानाय 28 जिल्ला आफाद दङ आरो बेजोंनो बाहेरा रायजोआवबो थानाय जेरैहाय नेपाल, वेस्ट बेंगल, अरुणाचल, बिथिं मेघालय बेबायदि बेवहाय बाहागो लाफैगोन, दिल्लीनिफ्रायबो बाहागो लाफैगोन आरो बेखौ जोबोर जों साननैनि हाबाफारिजों मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंनो थाखाय दिनै जों एडहक कमिटिखौ दाफुंना लानो हादों आरो बेखौ साननैसोनि गेजेरावनो जोङो फुल प्रेजेड जों कमिटिखौ दाफुंनानै लानो हागोन। बेजों लोगोसे कथालिकुसियाव खुंनो गोनां दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरारि जथुम्मायाव गासै रायजो राजाफोरखौ बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि प्रबिन स्वरगियारिया खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायदों। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलसिम जों तामुलपुर जिल्लानि जानानै साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। फैगौ दुलाराय बाथौ गौथुमनि जा बोसोरसालिया जथुम्मा 32थि जा बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माखौ तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय कथालिकुसि बियाबनि मुंनि जायगायाव जों माने खुंफुंनो थाखाय आखायाव लादों आरो बेवहाय जोंनि गासै मोनबा बियाबा लैहोर लैहोर फैनानै बिथांमोना हेफाजाब होगोन होननानै दिनैनि मेलनि जोहै जों मिथिनो मोनो आरो बिथांमोना बुंदों जे आसामनि चिफ मिनिस्टारखौ जुदि लाबोनो हायोब्ला
बांसिन जोंनि मेला मेहेर गोनां जागोन आरो बेनिखायनो जों दिनैनि मेलनि जोहैनो आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्माखौ जोंनो बे दिनखालि मेलनि गेवलां मेलनि आलासि महरै बिथांखौ गाहाय आलासि महरै लाबोनो थाखाय जों थाम-थिम खालामनानै दिनै थांखि आजावनाय जायो। जोंना हाबाफारि होनना बुङोब्ला जों जिहेतुके जोंनिया धोरोमारि आफाद बे हिसाबै जोंना बाथौ धोरोमनि सायाव सावरायनाय आयदा थागोन आरो हारिनि लोगोसे जोंनि सिनायथि महरै जों मोननाय जोंनि बे जा मोसानाय कालचार बे हारिमु आफादखौबो जों एसे लाफेरदांनानै जोंनि हाबाफारिखौ सामलायलांगोन होननानै जों सानदों। बे समनि बे हाबाफारिखौ मोजाङै मावफुंलांनो थाखाय जोंनि रायजो राजाखौ हेफाजाब होनो थाखाय जोंनि तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुमनिफ्राय बिथांमोननिसिम आर'ज थाबाय। लोगोसे आरो मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय फैनो हानाय बा थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय थान्दै महरै फैनो हानाय बिथांमोनखौबो जों जाहाथे जेबो आफानि अननायाव जेबो माने बादा बिखिनि जायालासेनो बिथांमोना मोजाङै बे समखालि जोंनि तामुलपुर जिल्लानि कथालिकुसि बियाबनि जा कनफारेन्स जागोन बेयाव नुजाफैगोन होननानै आं मिजिंथिबाय।